Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दिनैहाय आङो दुगैस्रां लोबस्रां मन्दिरखौहाय साजायगासिनो दिनैहाय जोंहा फुजा होगोन ओमफ्राय नोंथांमोनखौबो आंनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहा आर'ज गाबबानो जाबाय निस्सय नोंथांमोननि साननाय हास्थायनाय गासैबो फुरा जाजोबगोन स' दिनैहाय क्रिकेटआवबो इन्डियाया देरहाबाय बेनि थाखाय बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादों ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बिबारबो खानानै लाबाय खानानै माने बायनानै लाबाय ओमफ्राय नैबेखौहाय साजायनोसै बे Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दिनैहाय आङो दुगैस्रां लोबस्रां मन्दिरखौहाय साजायगासिनो दिनैहाय जोंहा फुजा होगोन ओमफ्राय नोंथांमोनखौबो आंनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहा आर'ज गाबबानो जाबाय निस्सय नोंथांमोननि साननाय हास्थायनाय गासैबो फुरा जाजोबगोन स' दिनैहाय क्रिकेटआवबो इन्डियाया देरहाबाय बेनि थाखाय बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादों ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो साजायजोब्बाय गय फाथै लायनो बावगारदो गय फाथैखौ लायनो हरदो र' नोंथांमोना गोबाङानो सोंदोंना आंनि गुस्थिया मा जादों आं नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थागोन मा जादों दायो फुजाखौ होना लाग्रोनोसै गासिबो जाजोबखाबाय आरोना कमप्लिट दायो नैबेखौ हानानै जानोसै ओमफ्राय आं हाबाथाय दावदै जानोसै नोङो दिनै फुजानियाव सयाबिनखौनो हो आगै आलु जोगोनारदो गोथाव जादोंमोनथ' मैया पिंकखौ होनांगोन ना वाइटखौ पिंकखौ एसिखौ नांगौ बुटखौ बायबाय जानांगौ संख्रि होनाङा नांगौ दायो आङो प्रसादावहाय संख्रि लगायाखैमोन नालाय संख्रि लगायनानै लाबाय ओमफ्रायहाय एसे फिथाइ सामथाइबो हानानै लानोसै आरोना प्रसादावहाय हैनो थाखाय ओमफ्राय जों ज'नो प्रसादखौहाय जानोसै जिहेतु फुजा होखांबाय नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय न' खाथिनि सानैसो दङ बिसोरनो हैना फैनोसै आरो ओमफ्राय आं भिडिअ लानो सानो खिन्थु माने मालायखौहाय माबोरै लासिं सिं मोनो माने सोरबा कम्फर्टेबल जायाना भिडिअआवहाय ओंखारनो बेनि थाखायनो आं लायासै आरोना बेखौथ' बयस होखाया दा थाइजौनिखौ नोंनि स्किन टनखौ केमेरायाव जि स्मुथ नुदों जागोन दे सफ्ट तारमाने मानसिनि सिगाङावहा बिब'खौ बाख्नायलाब्रा जेनेबा माबा मोनसे मोजां नुदोंबाबो एप्रिशियेट खालामबावा नामा सिरि सिरिसो खालामबा नङाबा आंसो होजाबाय थेंक इउ स' माच टेक्ला नि गाइस दायो प्रसादा रेडि जाबाय होनोसै सोर सोर जायो मा जायोबा मोनसे नोंथांमोनाबो जाहरदो
दिनैनि जोंहानि फुजानि प्रसादखौहाय गुस्थिया मिनिनो हाया नायलाय प्रसाद जादों बिथाङा बिथांनि इउटुब चेनेल गोनांदामोना साबस्क्राइब खालामना होदोना होआखैबा साबस्क्राइब खालामनानै होदि फैसाखौ खेबसे मोनखांबाय फैसा खेबसे मोननायावनो माने अबार खुसिदोनो भिडिअखौनो बानायासै बेसे मोनदोंमोनलाय 9,000 product 9,000 ओमफ्राय इयो होनदोंमोन आरोना माइनाव आं फार्स्ट इउटुबनि फैसा मोनबा नोङो बेदर जाहोगोन होनना गैया ओमफ्राय माने मिन्थावना खोथाया मा जादों गावआनो पात्ता मोनासैनो फैसा हाबनायखौ जेबो नटिफिकेशन गैया ना डाइरेक्ट हाबना थादों ओमफ्राय जाखांबाय हाबनायखौ फैसा हाबनायखौनो पात्ता मोनाखै नों जाना थाबाय ब्रा जोंनो अमा बेदर जागोन होननाया जाहोआसै ओरैबायदि कनजुस नै बेयो जाहैबाय लकेल जेलेबि विदाउट सुगार बेयावहाय खान्थाल माइब्रा जोसा ओमफ्राय आरो मा दङ नालेंखर नै ओमफ्राय जुगार गैया नालाय नै न'आवनो बानायनाय नालाय जागोन दे न'आवनो बानायनाय नालाय नै जुगारा जेलेबि बायो रोंगौ सोरबा ओमफ्राय आं बानायनाय नंले नों एबार बानायनांगोन बेखौ रिसाइकेल खालामनांगोन उस्तादनि आरो मा बानायसो जाहैदों आं बै ओमफ्राय जाला दाना मा खालामनो उपाय गैला ओमफ्राय इदि खालामसै होननानै गोसोआव फैलाबायबासो ल' मोजांसो जाबावदोंसो नै गोथावसो आरोना हेल्दिखौनो दोननाय लावदुम मोनसे जानानै नायनाय जानाय नायनाय एसे गोथाव नंगौना नङा गोथाव नै आंनि गुस्थिया हामजोब्बायानोसै एसेल' दंबावो नै इयावहा दाखोन दंबावो एसेल'सै हामजोब्बायानो नोंथांमोना आंखौ लिप सार्जारि खालामदों होनबाय थानाया नङा लिप कालारिंसो खालामदोंमोन आं नै ओमफ्राय आं दा जेबो फोनाखै थावल' फोनदों आरोना नै दायो फिथाखौ आं खेबसे ट्राइ खालामनोसै फिसा फिसा खालाम kok ada wah sakit aja ayo beli rok bapak satu di ele sila pidokan dyan natin dyan bukan naman nasin mo to sabay di mo siya para siya sila sabay na naman kasi sila pidokan na nasin na ba rin tayo makoy Marcel sufrida ang ini. Hey guys, फैबाय आंनि बे फिश अइल साप्लिमेन्ट ओमफ्राय नैबे बडि मिस्ट नैबे गार्नियारनि मेकआप रिमुभार आंनि फेभरेट मेकआप रिमुभार बेयो ओमफ्राय नैबे जाहैबाय फाउन्डेसन एलेगलनि बेखिनियानोसै